खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो बेलासि समनि आंनि चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन दिनै आं नोंथांमोननो दिनैनि जि रिजाल्ट बे रिजाल्टआव जि आसाम एसेम्ब्लिनि जि रिजाल्टआव बबे पार्टिनिफ्राय सोर केन्डिडेटआ देरहाखो बेखौ गोबाङानो गोसोआव गोसो गुदुं जानानै दङमोन दै जाय बिथांमोना निउस नायग्रा बिथांमोना माने मिथियाखै जानो हागौ बेखौ आं दा नोंथांमोननो बेलासि समाव फोरमायहरनो नागिरदों आरोना लोगोफोर बबे पार्टिनिफ्राय BJPनिफ्राय बेसेबां देरहाखो आरो जोंनि BTC आव BPFनिफ्राय बेसेबां देरहाखो UPPL आ बेसेबां देरहाखो जेनखो बेनि सायाव नोंथांमोनजों दा सावरायनो नागिरदों आरोना लोगोफोर गोबाङानो गोसो गुदुं जानानै दङ रिजाल्टखौ नायनो थाखाय ना लोगोफोर दा नोंथांमोनानो आं फारि फारि बेखौ फोरमायलांगोन आरो गिबियावनो आङो रिजाल्टनि वेबसाइटआव फैबाय दै आसाम एसेम्ब्लि रिजाल्टनि वेबसाइटआव गोबाङानो रिजाल्टखौ नायनो रोङाखैबो जानो हागौ नोंथांमोना गोसोआव लाबानो जाबाय नैबे रिजाल्ट .eci.gov.in होब्लाबो नोंथांमोना रिजाल्टखौ मोनो दै लोगोफोर बेवहाय नै दासान्दि आं नोंथांमोननो लिड लानायखौ खोन्थाहरगोन दहाय अनलाइनजोंबो नोंथांमोननो फोरमायदों आरो लाइभजोंबो नैबेवहाय नायदो लोगोफोर नोंथांमोना बेवहाय लिडआ सोर लाबाय दङ BJPआ दासान्दि 81था मानि समस्तियाव लिड लाबाय दं दै लोगोफोर गोसोआव लाखा बेनिफ्राय कंग्रेसआ 21था मानि समस्तियाव दासान्दि मानि दा सोलिबाय थानाय प्रेजेन्ट मानि बेवहाय 21था समस्तियाव मानि लिड लाबाय दं दै लोगोफोर बेनिफ्राय BPFआ 10थायाव लिड लाबाय दङ बेनिफ्राय AJPआ 8थायाव लिड लाबाय दं AIUDFआ मोननैयाव लिड लाबाय दं बेनिफ्राय रायजो दला मोननैयाव लिड लाबाय दं आरोना लोगोफोर बेनिफ्राय आदार्स MIनि इन्डिपेन्डेन्स बेबो मोननैयाव मानि लिड लाबाय दं आरोना बबेबा समस्तिफ्राव बेबायदि लिड लाबाय दं दा नै सोलिफुबाय थानाया दा बर्थमान बेसेबां केन्डिडेटआ माबे पार्टिनि केन्डिडेटआ देरहाखो बेखौ आं नोंथांमोननो फोरमायहरगोन आरोना लोगोफोर गिबियावनो BJPनि दै लोगोफोरनो BJPनिया टटेलि बेसेबांनो 3 देरहाबायनो नै लोगोफोर 3 नै 3 माने 3 देरहाबाय आरोना BJPनिफ्राय 3 केन्डिडेटआ दा विनार जाबाय माने इयो क्लियार जाथारबाय आरो बे केन्डिडेटफ्रा 3आ दा बेनिफ्राय बबे समस्तियाव देरहाखो बेखौबो आं नोंथांमोननो खोन्थागोन र' BJPनिफ्राय बबे समस्तियाव देरहाखो नेटआ एसे स्ल' दै लोगोफोर र' नै बेवहाय BJPनिफ्राय धेमाजियावबो देरहाबाय दे लोगोफोर नै धेमाजियावबो शिबसागर आरो जरहाट बे मोनथामाव BJPनिफ्राय दा विनार जाबाय आरोना देरहाबाय बेखौ नायोब्ला मानि BJPआ आसामाव सरखार फैगोना मानि 100आव 90% मानि फुरा जानाय बायदि नुहुरखाबाय आरोना मानि आसामाव जि BJP सरकारानो फैफिनसिगोन बायदि जाहरखाबाय आरोना लोगोफोर दा बिसोरो 3 देरहाथ'नानै दं दे लोगोफोर दा फाइनाल मेन रिजाल्टखौ मोनथ'वाखै बेलासि मथा मथि मोनाहैनो हागौ आरो 5टा बा 6टा बाजिसिमाव लागैसो नोंथांमोना मेन रिजाल्टखौ मोनहैनो हागौ बेनिफ्राय BPFआ बबेयाव देरहाखो बेखौबो आं खोन्थाग्रोनोसै गिबियावनो माजबाटआव माजबाटआव माने BPFआ देरहाबाय लोगोफोर नोंथांमोना गोबाङानो मिथियाखैबो जानो हागौ माजबाटआव BPFनिफ्राय चरन बर' बिथाङा BPFनिफ्राय बेसेबांनो 55,546 भट बारा लानानै बिथाङा माजबाट समस्तियाव बिथाङा देरहानो हाबाय आरोना बिनिया क्लियार जाखाबाय आरोना माजबाटनिया बेनिफ्राय बेखौथ' नोंथांमोना माजबाटनिखौ मिथिबाय दा गोबाङानो सोंहरनोबो हागौ आरो बेनिफ्राय विनार जानाया इन्डिपेन्डेन्सआ सासे देरहाथ'वाखै बेयाव लिडसो लादों सरि बे 4आनो दा BJPनिफ्राय 3 आरो BPFनिफ्राय सासे माने केन्डिडेटआ बेवहाय दा विनार जाथ'ना दं आरोना दा देरहाथ'नाया बेनिफ्राय दा बेलासि मोनाबिलियालागै मेन रिजाल्टखौ मोनहैगोन बेनि उनाव लोगोफोर दा सोलिफुबाय थानाय प्रेजेन्ट जिखिनि जायफोर लिड लाबाय दं बेखौ आं नोंथांमोननो एसे फोरमायहरनो दे BTCनिखौ सोरबायदिया लिड लाबाय दङ माबायदि पार्टिया 1 नाम्बाराव दङ 1 नाम्बाराव गसाइगावआ जाबाय BPFनि दै BPFनिया बिजायथिया मानि लिड लाबाय दङ आरोना नोंथांमोना नैयाव नायबा मोनगोन सभाराम बसुमतारी नामा सभाराम बसुमतारी बियो मानि लिड लाबाय दङ आरोना बिथाङा 7,125 भट मानि बारा मोनगासिनो दङ दा लिडिं खालामगासिनो दं बिथाङा ओमफ्राय दतमायाव रबिराम नार्जारी बिथाङा 21,000 भट मानि लागासिनो दं आरोना बारा बिथांनिया क'क्राझारावबो सेवलि महिलारिया मानि 15,000 भट बारा लागासिनो दं आरोना लिडिं खालामगासिनो दं बावखुंग्रियावबो 19,000 भट मानि बारा लागासिनो दङ दै बावखुंग्रियाव सोर दंमोन बेयाव नायबा नुगोन रुपम चन्द्र रय बिथाङा आरोना बावखुंग्रियाव बेनिफ्राय पानिराम ब्रह्म बिसोरो BPFनि केन्डिडेट गोजा दै लोगोफोर बिथाङाबो 32,000 भट मानि बारा लागासिनो दं आरोना थानेस्वर बसुमतारी बे जाबाय मानासावबो 30,000नि बारा मानि भट लानानै बिथाङा आवगायगासिनो दंखायो आरोना लोगोफोर
बेनिफ्राय बाक्सायावबो मनेस्वर ब्रह्म बियो माने 34,000 भट बारा लानानै आवगायगासिनो दं आरोना। बेनिफ्राय भेरगावआवबो मनेस्वर बर' बेबो दामानि 28,000 भट बारा लानानै आवगायगासिनो दं। उदालगुरियावबो रिहन दैमारिया 53,000 मानि 19,000 भट बारा लानानै आवगायगासिनो दं आरोना लोगोफोरनि। दा बेखौ नायोब्ला BTCनि जि इलेक्सन बे इलेक्सनाव जि UPPL जि दोलो बा जि पार्टि बे पार्टिया मानि जिर' जानो थांगासिनो दं आरो मानि जिर' जानायनि लामायाव फैखाबायानो। मानो होननानै बुङोब्ला दा UPPLनि केन्डिडेटफ्रा बिसोरजों माने राउन्डआ बारा गैला दे नै काउन्टिंखौ नोंथांमोना नायबानो जाबाय। उदालगुरिनियाथ' 11टा राउन्ड थांखाबाय, बेनिफ्राय 15टा राउन्ड दङ बाखि जिखिनि दंसै। बेनिफ्राय भेरगावनियाबोथ' 12टा माने राउन्ड थांखाबाय, बेनिफ्राय 15टा राउन्ड बारा गैला, रिजाल्टआ क्लियार जाथारसिगोन आरो। बाक्सानिया 18टा राउन्डआव 11टा थांखाबाय, बेनिफ्राय मानासनिया जाबाय 19टा राउन्डआव 11 राउन्ड थांखाबाय, बारा गैला। बेनिफ्राय सिडली चिरांनियाबो 18टा थांखाबाय, 21टा बारा गैला आरोना, रिजाल्टआ क्लियार जाथारसिगोन। बावखुंग्रिनाबोथ' 16टायाव 9टा थांखाबाय, बेनिफ्राय क'क्राझारनियाबो 14टायाव 9टा थांबाय, बेनिफ्राय माबानिया दतमानिया जाबाय 13टामोन, 11टा माने काउन्टिं थांखाबाय आरोना राउन्ड। बेनिफ्राय माबानिया गसाइगावनिया 11आव 6टा थांखाबाय आरोना लोगोफोर। बेनिफ्राय दा नोंथांमोनानियाव नुखाजोब्बायना, दा बेखिनिखौ आं नोंथांमोननो खोन्थाहरबाय, बेखिनियानोसै। दा बेवहाय नायोबा गोबां भट माने बिथांमोना मोननो हाखाबाय आरोना। बेनि उनाव दा UPPLआ देरहानायनि जेबो चान्स गैला आरो नै बेखिनियानो क्लियार जाबाय। दा बिराद गोबां भट बारा मोनना दंखायो नालाय, आं दा बेखिनिखौ नोंथांमोननो फोरमायहरबाय। दा दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै लोगोफोर। दा दसे थानानै आं नोंथांमोननो बेनि मेन फाइनाल रिजाल्टखौ आपडेट लाबोफिनगोन। थेंक इउ।